खुलुमबाय। गिबिसिनथाराव आफा इसोरा बाख्नायजाथोंसै। मानोना बिनि अननाय आरो बिनि बोलोजोंसो जोङो बे बुहुमाव जोङो थांनानै दङ। बिनि थाखाय आं आफा इसोरखौ थेंक इउ बुङो। आरो आफा इसोरखौ आं हामबाय होनबावदों जोंनो मोजां देहा, मोजां सान्दुं, मोजां अखा, मोजां बोथोरफोरखौ होनायनि थाखाय आं आफा इसोरखौ थेंक इउ बुङो। अब्ला फै लोगोफोर, जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनि। इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनायाव जोङो बानायफोर थानो नाङा आरो जोंनियाव बिदिनो मेंनायफोर थानो नाङा। माने इसोरनि बोसोनखौ जोङो इसोरनो जोङो सोलोंगोन। इसोरनो जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो जोंनि जिउआव अराय सम जोङो लाब फैगोन। अब्ला दिनैनि गाहाम बोसोनखौ आङो फरायनो आखायाव लाबाय आरो नोंथांनो आङो खिन्थायो। दिनैनि गाहाम बोसोना जाबाय बोसोन बिजाब 3 बालाब 20 सिरि। गाहाम बोसोन बिजाबनि 3 बालाब 20 सिरि। जिसुनि मुङै आं फरायनि। गियान आरो सोलोजों नोङो बिनिफ्राय गावखौ गोजान दाखालामथार। जिसुनि मुङै आमेन। ख्रिस्ट'नाव अनलायग्राफोर, आङो बाइबेलखौ गुसुङै आं बिजिरनायनि सिगां आङो नोंथांखौ मोनसे रिकुवेस्ट खालामनो लुबैदों। नोंथाङा गाज्रि मोनाब्ला आङो बेखौ बुंनो लुबैदों। मानोना बे चेनेला गोदान चेनेल, बेनिखायनो अन्नानै नोंथाङा भिडिअखौ नायगासिनो दङब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होयो। मानोना बे चेनेलनि दुवारै नोंथाङा गोबां इसोरनि समायनायखौ नुहैगोन आरो इसोरनि जोबनो गैयै सोरगो रायजोखौ मोनहैगोन। आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लायो। बेखौनो आं नोंथांनिसिम खावलायबाय। अब्ला फै इसोरनि गाहाम बोसोननि खाथियाव। बाइबेला बुंदों, गियान आरो बिनि सोलोजों नोङो एबा बिनि मोनखानाय गियानखौ नोङो गावखौ गोजान दाखालामथार। ख्रिस्ट'नि अनलायग्रा बिमा बिफा, बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोर, जोंहा दिनै मोनखाबाय गियानखौ। इसोरा दिनै जोंनो होखाबाय गियानखौ। मा नोंथाङा दिनै गियानखौ मोनखानानैबो गियानखौ एंगारगोन नामा? मा नोंथाङा दिनै इसोरनि होनाय बोरखौ मोनखानानैबो नोंथाङा इसोरनि बोरनिफ्राय गोजान जागोन नामा? ख्रिस्ट'नि अनलायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, दिनै जोङो मानो गावखौ इसोरनिफ्राय जों मोनखानाय गियानखौ मोनखानानैबो, होखानाय बोलोखौ जोंनो मोनखानानैबो जों इसोरनिफ्राय जों मानो गावखौ गोजान खालामबावनो? दिनै गोथार बाइबेला बुंदों, ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर, मोनखानाय गियानजों नोङो गावखौ गोजान दाखालामथार। मोनखानाय बोरखौ नोङो गावखौ गाहायाव दाखालामथार। दिनै गोथार बाइबेला बुंदों, आंनि राव नङा ख्रिस्ट'नाव अनलायग्राफोर, आंनि राव नङा। बेनिखायनो आंनि ख्रिस्ट'नि अनलायग्रा बिदा फंबायफोर, दिनै बाइबेला जोंखौ फोरोंगासिनो दङ। जोंखौ सानफ्रामबो जोंनो खिन्थायो जोङो गियानजों खारनांगौ आरो गियानजों थानांगौ होननानैहाय, गियाननि बोसोनखौ जों सोलोंनांगौ होननानै। मानोना दिनै बाइबेला बुंदों, इसोरखौ गिनायानो गियाननि गुदि। मानोना जों इसोरखौ गिनायनि अनगायै जोंहा आरोबाव गियान गैबावलिया। इसोरखौ गिनायनि अनगायै जोंहा आरोबाव गियान गैबावलिया। जोङो इसोरखौ गिनायानो जोंहा गियाननि गुदि। इसोरजों थानायानो जोंहा गियाननि गुदि। ख्रिस्ट'नि अनलायग्रा आंगो लोगोफोर, बिब' बिनानावफोर, जोङो बिनिखायनो जोङो गाव ख्रिस्ट'नि होनाय मोनखानाय गियानखौ जोङो गावखौ जों मानो बोखारना लाबावनो? इसोरनिफ्राय जों मानो गोजान जाबावनो? जे जोंनो गियान होदोंब्ला जों बे गियानजोंनो जोङो अरायसम जोङो थाफ्लायदिनि। इसोरा जोंनो गियान होबायब्ला बे गियानखौ जोङो अरायसम जोङो लादिनि। ख्रिस्ट'नि अनलायग्रा बिमा बिफाफोर, अब्ला आङो इसोरनि बोसोनखौ आङो गोलावथार आं बुंनो सानाखिसै। मानोना आङो बुंनो सानब्लाबो आंनि गुस्थि सालायफ्रा, बुथ्राफ्रा, बेनिखायनो नोंथांमोन बायदि आङो इसोरनि बोसोनखौ आङो रोङा। अन्नानै आं निमाहा बिदों। अन्नानै नोंथांमोना बे बाइबेल कटखौ नोंथांमोना खेबसे आरो फरायफिनबावनानै नोंथांमोना गावसोरनो बिजिरो आरो गावनि जिउनि थाखाय नोंथांमोना
थामथिम जायो आरो नोंथांमोना आंखौ आसि थुनानै आंखौ फोरोङो। अब्ला आं इसोरनि बोसोनखौ आङो बेयावनो दोनबाय। जिसुआ बाख्नायजाथोंसै। गोजोन्थों।